बर'नि जे गांनाय उखैनाया फुरा जायागौ माने जों कन्टिनिउ नांनायखौ लांबाय थागोन होननानै जों समाय जाखानाय हिसाबै जों दिनैसिमबो बे समायखिरा जानायावनो दङ। खिन्थु दिनै जोंनि नांबाय थानायनि गेजेराव गावजों गाव थैलायनाय माबाया माने गावजों गाव माबाफोरनिफ्राय जोंनि एनिमिफोरनिफ्राय थाखा फैसा जानानै जोंखौ एरना होनाय गावथार होनाय गावनि गेजेराव थैलायनाय माबानिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजानि गेजेराव बेबादि थाखा लबिया थाखा जानानै गावजों गाव खोन्थालायनाया गोजानाव थायो। बेखौ गोजानाव दोनलायनानै जाथिनि खौसेथि जाथिनि मोनथायखौ बयबो गोसो होयो। बेथ' माखासे लिडारफोरनि सायाव जाबोबाय। माखासे लिडारा सोरबाया एसे बबेबा फारसेजों लुगैनाय भाबाव जोंनि जाथिया थगायजाबोबाय थादों। जों बेखौ लानानैनो गोदानै जों NLFB आफाद हिसाबै जों जोनोम होफिननाय बा जोनोम माबाफिनदों। दा जोंनि बे थांखिखौ लानानै जेनेबा जोंखौ सरकारा मोनसे आश्रय होनाय जायगा होफिननाय जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों फैदों। फैनानै दा जोंनि सावरायनायनि बेलायाव जों बुंदों रन्जन दैमारि सार बा लिडार केडार जों गासिबो गवाबा जों फाइनाल डिसिसन बा थकआव जों जिराया होननानै जों दं आरो। इयुन समाव रायजो राजा बयबो नुगासिनो दङ। राजनितिकनि सालाव बर'नि माखासे माबाफ्रा गोदोगोन गोदाया बेखौ गासिबो रायजो राजाया नुगासिनो दं फारि फारि। दा बेखौ आं बुंफोरलायाबाबो जायो। दा बेबायदि आरो दोलोनि खामानि जानानै बर' हारिनि जाथि दानायनि थाखाय खामानि मावबाय थादों। बर'नि जोंनि नांगौ माबाखौ जुदि बा जोंनि डिमान्डखौ जाफुङागौ माने जों नांनाया जोंना कन्टिनिउ थांबाय थागोन। जेराव जोंनि NLFB हिसाबै जोंनिया जोंखोल बिथाङानो जोंखौ थैनानै गावनि जिउखौ बावनानैनो खोन्थालांनो हाबायबा बिथाङानो जुदि गावनि आगोमा जिउखौ बावनो हायोबा जों मानो बावनो हाया जाथिनि खाथेराव। आरो दिनै बिथां जोंखोलल' नङा, बिथां जोंखोलनि सिगाङाव NDFB हिसाबै हाजार हाजार बर' जोहोलावफ्रा जिउ नागारबोबाय। दा बिसोरनो जुदि जिउ नागारनो हादोंबा जों मानो नागारनो हाया जाथिनि खाथेराव। दा जों कन्टिनिउ नांनायाव थांगोन बेल' आरो बेखिनियानो।